गोबाव सम जाबायमोन खौरां बिजोङाव नुजायैया माखासे जाहोनबो थाबाय जायनि जाहोनाव खौरां बिजोङाव फैनानै बाथ्राफोरखौ बुंनायनिफ्राय आं एसे जानगाराव दङमोन। दिनै जायखि जाया खौरां बिजोंनि गासै खोनासंगिरिफोर खौरां बिजों आङो गाहाम हामलायनायखौ बावबाय। दा आङो दान्दिसे रादाब बुंफ्रुनो साननाय जादों बा बुंनो साननाय जादों। गुबैयैहाय जोंनि बर'फोरनि रैखाथि थामोन्थाखौ लानानै खामानि मावबोनायाव जोङो दिनै जाय स्टेजसिम सफैबाय बावहाय गोबां बर' सुबुंफोरनि खामानि मावबोनायनि बावहाय बिहोमा दंलाय लायो। जों बेखौ स्वीकार खालामलायनांगोन। सोरबा सासेनि दारै जाफुंसारदों बेफोरखौ जों बुंनाया थिग जानाय नङा। आरो बे नङाबो जोङो कालेक्टिभ रेसपन्सिबिलिटि आरो इनक्लुसिभलि जोङो बे लामाजों जोङो खामानि मावोबा जोंनि जाफुंनायखौ जोङो मिजिं लानो हागोन। दा ओंखायनो आं एसे नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे जोङो दिनैहाय बर' कसारि अनसाय गावान खुंथायाव थानानैहाय सरकारजों लोगोआव थाफानानै जाय खामानिफोरखौ मावदों दिनैसिमबो सैथो बाथ्राखौ बुंनांगौबा बियो आद्रा जानानै दङ। आबुङै जों मावफुंनो हानाय जायाखै, नाजालायगासिनो दङ। दिनै बिटिसिनि बायजोआवबो जोङो बर' कसारि अनसाय गावान खुंथायखौ मोनसे इन्ट्रिम काउन्सिल बावहाय सामलायनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। नाथाय बे गोजोनथाव नङा। जोङो रां बावजा मोननायफ्राबो जोंना जोबोद बाङाय होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। आरो गुबैयैहाय जोंनि नाजाबोनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजाबोनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजाबोनाय, NDP-नि मोनब्रै हान्जाजों जाय गोरोबथाखौ खालामदोंमोन, बिटिआर गोरोबथा थांनाय 2020 मायथाइ बावहाय जोङो जि गोरोबथाखौ खालामदोंमोन 23 जानुवारियाव, बे गोरोबथानि दारै दिनै बिटिसिनि बायजोआवहाय बा बिटिआरनि बायजोआव जोङो बर' कसारि अनसाय गावान खुंथायखौ मोनदोंब्लाबो बिनि गामि फोसावनाया दाबो जाजोबाखै। सेथि खोन्दोनि गामि फोसावनाया जाबाय, बावहाय गासै गं 958 गामिखौ फोसावहोनो हानाय जाबाय। नैथि खोन्दोआव फोसावनो गोनाङा 166 गं गामि दङ, बे दाबो फोसावजायाखै। आरो फारसेथिंजाय राभा हासं जोंनि रायजो जानाय बर'फोर, गवालपारा जिल्ला आरो साउथ कामरुपआव थानाय जोंनि बर' सुबुंफोरनि जि हालोद बा जोंनि गामि फोसावहोनांगौनि जे सावरायनाय बेफोर आद्रा जानानै दङ। राभा अट'नमास काउन्सिलजों, राभा हासं अट'नमास काउन्सिलजोंबो रायज्लायनांगौ थाबाय। आरो लोगोसे सनितपुर बिस्वनाथनि माखासे ओनसोलफोर बा गामिफ्रा हाबाखै दाबो। माखासेखौ जोङो बिटिआरआव सोसननो हाबाय बा लांनो हाबाय। माखासे गोबां गामि दंबावो जाय गामिफ्रा इयुनावबो हाबखानाय नङा। बेफोर गामिफोरखौ जों बोरै लाबोनो हायो सनितपुर जिल्ला आरो बिस्वनाथ जिल्लानि बेखौ जोङो रायज्लायगासिनो दङ। मिजिंथिदों जोङो फैगौ 2022 मायथाइनि आसाम एसेम्बलिनि बिसायख'थिनि सिगां माबा मोनसे सुस्रांनायाव जोङो सोरगोनो हागोन बा जोङो जेंना फोजोबनायनि फारसे आवगायनो हागोन बेखौ जों मिजिं लादों। अब्लाबो जोङो बेखौ बुंग्रोनांगोन जे सोरखारनि खामानि मावनो जे सिगांनाय जोङो थानानै बेखौ नुनो मोनबोदों जे सोरखारा जों लुबैनाय बायदि थाबै मावनो सानोबाबो, जों लुबैयोबाबो बेबायदि जोंनि लुबैनाय बायदि खारफानो हायाखै। दा बे जाहोनाव जोङो माखासे जि आवगायनांगौमोन बा जोङो मावफुंनो हानांगौमोन बे दाबो जाजोबाखै। मिजिं लादों जोङो 2022 मायथाइनि जि मोनसे बिसायख'थि फैगौ बेनि सिगां सुस्रांनाया आबुं जायोबा मोजां जायो। रायजो राजानि जोंहा रादाब होनाया जोंनि थाखाय गोजोनथावबो जाहैगोन। दा ओंखायनो जोङो सानदों आसाम सोरखारजों मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मानगोनां बिथांजों आरो लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि मानगोनां डक्टर अनुज पेगु बिथांजों जों थाबैनो रायज्लायनायनि बाथ्रा दङ। आरो बे रायज्लायनाया जोङो थाबैनो जायोब्ला बेवहाय माबा मोनसे मोजां जोङो रिजाल्ट बा फिथाइ मोनगोनखौ जों मिजिंथिदों। दा बे हिसाबै जोङो खामानिफोरखौ खौसेथि बर' सुबुं आफाद, जोङो बर' कसारि अनसाय गावान खुंथाय, जोङो आरो बिएलटि बारग' बिएलटि अनसाय आफाद बिटिसि बायजोनि आरो सारेना NDP जोङो बाथ्राफोरखौ रायज्लायबाय थादों।
नाजाबाय थादों नारसिननो सरकारखौ दा जाफुंनायखौ जों मिजिंथिदों जायखिया मिजिंथिदों सार मोनद' हारिया एसटि मोननो थांगासिनो दं बिनि थाखायनो समाजारि बिजों गोबां दावराव जागासिनो दं बिनि सायाव मा बुंनो ओरैनो बिनि सायाव गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बिबुंथि होबाय माने डिफारेन्स अफ अपिनियना फैयाखै नङा फैदों आरो गोबाङानो बेनि सायाव जि बाथ्राफोरखौ बुंबाय गोदान माबा मोनसे आंनिफ्राय बुंनांगौ दं आं साना आङो नैबेखौ बुंगोन आसाम गभर्नमेन्टआ दाख्लै मोनसे मिनिस्ट्रियेल मोनसे जे ग्रुप अफ मिनिस्टारफोरनि मोनसे डक्टर हस्पिटाल दैदेननायाव रिपर्ट आसाम एसेम्बलियाव जायखौ गथायनाय जादों बावहाय ओरैनो मोनसे गोदान केटेगरि सोरजिनायखौ नुदों आरो बे जाहैबाय ओरैनोथ' एसटि माने प्लेन्स आरो एसटि हिल्स आरो गोदान मोनसे लाबोनो नागिरदों एसटि भि दा गुबैयैहाय लिगेल साइडआव मा जागोन आं बेखौ रोखा बुंनो हाथ'नाय नङा लिगेल साइडआवहाय बेहा मा हार्डल्स दं गैया बेखौ आं बुंनो रोंनाय नङा नाथायबा आङो ओरैनो सानदों माने अल इन्डिया बेसिसाव नायोबा बे एसटि माने भि जायखौ होनो थांदों बा एसटिआथ' एसटि अल इन्डिया एसटि बे मोनसे माबाजोंनो खारो दा बेवहाय दा केटेगरि खालामनानै बोरैहाय माबा मोनसे खाबुफोरखौ होनो नागिरदों बेयो एसे साननो गोनां बाथ्रा आरोथ' जोंहाथ' थाखानाय एसटिफ्रा जायफ्रानाखि जोङो आसामाव एसटि हिसाबै दंखायो रेकगनाइज हिसाबै बा जोंनि एस्टाब्लिश हिसाबै दङ बे एसटिफोरनि जि मोनसे मोन्थायफोर मोननाय भारत संबिजिरनि दारैहाय बेखौ जोंथ' खहा जाजानो बायो बा जों गुबुना हाबनानै जोंजों बाहागो लाफानायखौ जों रावबो लुबैखाया दा बेखायनो जोंनो जि मोनसे मोन्थायखौ होदों बे खहा जानो नांनाय नङा बेखौ बयबो बुंदों आरो बेखौनो इनटेक लाखिनानै हानांगौ बेखौ सरकारखौ आंबो बुंनो लुबैगोन दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैगोन जों गमामायैनो जोंनि जेबो खैफोद फैनो नाङा जेबो जोंखौ खहा खालामनाय बा जोबस्रांनायनि लामायाव जोंखौ लांनायनि माबा मोनसे सरकारा बेखौ होगोन जोंबो मिजिंथियाखै आरो होनायबो नङा जोंहा फोथायनाय दङ दा बे हिसाबैनो आंनि बुंनो लुबैनाया बे जेरावहाय जोंहा सिसिटुवा दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय TMPK थाबाय गासै बर'नि लोगोसे ट्राइबेल माहारिफोरनि गौथुमफोर दङ बे गौथुमफ्रा रायलायबाय थादों बिनि सायाव गोनां जायोब्लानो बिनि थाखाय राजा लामायाव ओंखारनायनिबो बाथ्राफोर दाख्लैबो जानाङि माखासे जाथाय जालांदों दुखुनांथावबो जादों जानायखौ जों लुबैयामोन बेबायदि नाथाय थासारियाबो बेखौ कमप्लिटबो खालामदों बायदि मानसिफ्रा माखासेया बिदि बुंनो नागिरदों बुंदों दा जायखि जेखि जाया जानाङियाबो जालाङो माने मोनसे सेन्टिमेन्टनिबो बाथ्रा थाबाय जोंनि मोन्थाय गोमागोननि मोनसे गिनायबो थाबाय ट्राइबेलफोरनि गायद' जनगोष्ठिया जाय मोनसे माबाखौ लानानै सिगांदों गुबैयैहाय गिनाया जोंना बेनो बयनिबो गिनाया मरान मथकनि हारिखौ एसटि सोनायाव बावहाय हेंथा गैया होननानै माखासेया बुंदों आरो आदिबासि लोगोसे आहम हारिया एसटि मोननांगौबा जोंनि खैफोद फैगोनखौ बयबो बुंनो नागिरदों मानोना सुबुं अनजिमायावबो गोबां जाबाय बिथांमोनहा जोंथ' गासै ट्राइबेल लोगो नांनानै जोङो 45 लाखल' दङ नाथाय बिसोरो आहम आदिबासि मरान मटक लोगो नाङोबा 1 कौटिनि गोबां माबा मोनसे मोजां खामानि मावलांनो थाखाय थांखि थानो हागौ आरो नोजोर थानो हागौ बिथांखि लानो साननो हागौ नाथाय पलिटिकेल पावारखौबो जों आखायाव लानो हायाबा मावनो हानांगौआबो गोब्राब बाखि बेबो सैथो बाथ्रा नाथाय बिब्दि होननानै दिनैनि समा जोंना हारि दानायनि सममोन हारिखौ जों दैखांनोनो हायाखै मोजाङै जों गायसननोनो हायाखै बड'फानि जों गोबां बाथ्रा बुङो बड'फानि नाम लायो जों गेरेमसा हारिनाय बाथ्रा जोङो गोबाङानो सावरायलायो नाथायबा गुबै ओंथियाव जोङो बेखौ मावफुंनो थांनायाव दिनै खौसे जानो हायाखै बे जोंखौ जिंगा सिहोयो बे अलखदाव जों दा दङ खौसेथिनि आंखाल भुगिनानै दङ बे सैथो बाथ्रा दा ओंखायनो आं नैबेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो नाजानाया जोंना थानांगोन बे सैथो बाथ्रा नाजानायखौ जों बाङाइ खालामनो हाया बे सैथो बाथ्रा नाजालांबाय थानांगोन आरो जोंनि गेजेराव बहा दाय दस जाबोदों गोरोन्थिया बहा जाबोदों बेफोरखौ जोङो मोनफा मोनफा बोरै हालायलायो जोङो रेक्टिफाइ खालामनानै बा रिथिंकिं खालामनानै सेल्फ क्रिटिसिजम खालामलायनानै बेखौ स्रा खालामनानै लानांगौ
आं मोनसे बाथ्रा खावलायनो लुबैयो दिनैनि खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय जे जोंनि मानसिफ्राबो जोंना समाजावबो जों नुबाय जोंनि दैदेनगिरिफोर जों गमामायैनो गोरबो गोथौ गोसोजों मोजां मोना मान होनो जि जों नांगौमोन बे फारसे जोङो दिनै नुनो नागिरा आरो जोंनि सावरायनायफ्रा मा होनो बेखौ आब्रुथि गैयै बायदि गाज्रि मोनसे जे वार्डिंफोर बाहायनानै सोदोबफोर बाहायनानै जोङो रायो बुङो सोंखारियो बेफोर थिग नङा आं बुंनो लुबैनाया जाहैबाय बाथ्रा नैबे जे जोङो रायनानैथ' खौसे बोरै खालामनो रायनानैथ' नोङो मानसिखौ नाथ्रोदहरनोसै ओंखायनो खौसे खालामनांगौबा फेस टु फेस लोगो हमलायनानै रायलायनानै बाथ्राफोरखौ जों रोखाबो जानांगोन नाथाय जोङो बायजोआव थालायनानै गोजानाव थालायनानै मालायनि दाय दसखौ जों बांद्राय नुहुरो आरो जों सोंखारियो बिदियाव गाज्रिसिनसो जानो नागिरनायबो नुयो मालाबा मालाबा ओंखायनो आंनि खावलायनो लुबैनाया बे जे जोङो गुबै सैथोआ सिङाव माबा बेखौ मोजाङै मोनथिग्रोआलासिनो सोरबा दैदेनगिरिखौ दिनैनि मावनाय खामानि बबेबा मोनसे मोननै गोरोन्थिनि थाखायनो जोङो फोथाय खेबस' जोलैनि हांगार होननानै जाय खोथाफोरखौ बुंबोदों बा बुङो बेफोरो माने एसे साननानै नायोबा मोजां जायो आरो बिब्दिजों जों खौसे खालामनो हानाय नङा रायनानैथ' जों खौसे खालामनो हाया आंहा फोथायनाय दं माने जों खौसे जानो बाथ्रा बुङै बुङै आरो गावस्राफिननायनि अनगायै बे जेबो जानाय नङा आं बिदि मोनो आरोखि मानोना खौसे जानांगौबा जोङो रायलायनांगौ आंथ' बुंनो लुबैयो सोरबाया गुबै सैथोखौ मिथिबा माखासे बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंहरनायाव जेंना गैयाना दङ हारिनि बाथ्रा जोंहा दङ बेवहाय ओंखायनो सोरबाया माबा मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैयोबा फैनानै रायलायफै फैनानै रायलायफैयालासिनो खौरां बिजोङाव सोंखारिनाया बारा बे गनायथाव जानाय बायदि आं मोना ओंखायनो आं खावलायनो लुबैयो जों मा मावदों बबाव गोरोन्थि जाबोदों मा गोरोन्थि नुदों बेखौ मोगा मोगि जाना सोंफैयोबा जोंबोथ' फोरमायनो हायो नाथायबा बाहेरायाव थानानै गोरोन्थि नुहुरनानै खौरां बिजोङाव रायनाय बिदिजों बोरैहाय जागोन बे आरो जों जेराव खौसेनि बाथ्रा बुङो दिनै खौसे गैयिनि थाखायनो जोङो नासयजाबोबाय नासयजादों जेरावहाय जोङो आरो दिनैनि जि मोनसे थासारि फैदों बुंनो थाङोबा बर'आथ' नर्थ इस्टनियावहाय सा सानजा भारताव ट्राइबेल हारिनि बयनिख्रुइबो अनजिमा बांसिन थानाय हारिखा आरो जोङो खौसे जायोबा जोङो सोलायहोनो हाथारो जोङो सरकारखौनो सोलायहोनोबो हायो जोंनि गोसो बायदिबो लाबोनो हायो नाथाय जों ज' गैया बिसायख'थि फैबानो जोङो आरो गावस्रा गावस्रि जालायगोन दा बे आरोखि आरो आङो दिनै सोरखाराव दंबाबो आङो हारिनि सार्थ'नि थाखाय नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैगोन जे गिबियाव गावनि हारि आङो बुंनो थाङोबा पार्टिया उननिसो बाथ्रा हारिया थांनानै थानांगोन आरो हारिया थांनानै थायोबासो हारिया गोजोर जाबासो नों हारिखौ लानो राजखान्थि गेलेनाय जागोन ना नोंथ' मालायखौ लानानै बोरै राजखान्थि गेलेनो हानो गावनिखौनो नों थिग खालामनो हायाबा गावनानो थिग नङाबा गावनानो खैफोदाव दङबा नों इयुनाव बोरैहाय मा खालामहैगोन मा मावहैगोन बे मोनसे गिदिर सोंनाय आरोखि ओंखायनो आंनि बुंनो लुबैनाया जे जोङो गावनिखौ रैखा खालामना लाग्रोनांगौ थिग खालामना लानांगौ आरो जोङो हानायसेबां मोनफ्रोमबो माहारि आफादफोरजों रायलायनानै बोरै जोङो ज' जानो हायो बेनि फारसे खामानि मावलांनांगोन बेखौ आंहा फोथायनाय दङ आरो बेबायदियै जों थांनो हायोबासो जोंनि इयुननि जाफुंनाया मोगथों जाहैगोन बेखौबो जों नुहुरदों नङाबा हारिया जि अलखदाव दं बे अलखदनिफ्राय बारग'नानै जोङो गसंथानांगौआ आरो इयुननि थाखाय माबा मोनसे जों जे हारिनि थाखाय खामानि मावनो नागिरदों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै गायसननो नागिरनाय जोरसार खालामनो नागिरनाय जोंनि राव हारिमु थुनलाइयाव दावगाहोनायनि एसे खामानि मावनो नागिरनाय बेफोर गासैबो आद्रिबोल' जालांनो हागौ ओंखायनो बयबो सहायलायनानै गोसो हमथालायनानै बाथ्रा दान्थे बिदान्थेया नांगौ नाथाय जोङो क्रिटिसिजम खालामनानै नेगेटिभ क्रिटिसिजम खालामनो दोननो नाङा जोबनायाव जोंनि क्रिटिसिजमा पजिटिभ जोङो आउटलुकजों बा पजिटिभ मोनसे माबायाव जों लांनो हायोबा बे जोबोद मोजांनि बाथ्रा आरो बे दिगखौनो जों नायनानै क्रिटिसिजमखौ हाबनांगौबा बे गमायनो मोनसे जोंनि थाखाय एप्रिहेन्सन बा थ्रिटआव फैखागोन आरो एप्रिहेन्सना जोंना बेहाय दङ दा खोथाया जाहैबाय थांनाय समावहाय इफ आइ एम नट रं 1996 मोन जानांगौ मोनसे अर्डिनेन्स जारि खालामनानैहाय कस राजबंसिफोरनो एसटि होनाय जादोंमोन
बेनि उनावहाय जि हालोद फैदोंमोन जोङो बुंनो थाङोबा जोंनि ट्राइबेलफोरनि जि मोनसे खाबु मोननाय साख्रि बाख्रिनिफ्राय बा फरायनाय खाबु इउनिभार्सिटि इन्जिनियारिं कलेज मेडिकेल कलेज बा गोजौ थाखोनि जे मोनसे बादायथि आनजाद होनायनि जि खाबुफोर बा जोङो साख्रि जेमोन ट्राइबेलनि नामाव जों खथा बावहाय जों मोनो बेफोर गासिबो सेजाजोबनाय जादोंमोन आरो इभेन माजुलियावबो सासे कच राजबंसिया एसटि मोननाय उनावहाय बै बिसायख'थि गेलेनानै देरहालांनायाबो मोनसे बिदिन्थि जानानै दङ बेफोर जोंखौ गिहोयो बा जिंगासियो आरो बे गिनोबो गोनां बाथ्रा दा बेखायनो थाखानाय एसटिफ्रा बुंनो थाङोबा आहम हारि जाय हारिया आसामखौ बेसेबांबा बोसोरबो रायजो खुंदोंमोन आरो बिस्रा राजा दंमोन आरो बिस्रा माने गोजौ थाखोआव गोबां माने बिथांमोननि खुंथाइगिरिफोर दंसै बिबानगिरिफोर दंसै गिदिर गिदिर बुर'क्रेट्सफोर दंसै दा बिसोरजों जों फेर फाथिनो हानाय नङा आरोखि जायनि जाहोनाव बे एसटि मोनद' माने जन'गोष्ठिया एसटि मोननांगौ बा मोनद' हारिया एसटि मोननांगौ बे दाबिनि फारसे बयबो सांग्रां जादों आरो बाथ्राफोरखौ बुंलायदों आं सानदों बेनि माबा मोनसे मोजां सलुसनखौ सोरखाराबो लाबोगोन मोनसे फोथायनाय थाबाय मानोना बेयो मोनसे जेथो गोनां मोनसे जेंनाखौ होननांगोन आरो सिगाङाव जेरावहाय जोंखौथ' मुगैयोसोमोन बुंनो थाङोबा एसटि होननानै गावसोरबो गोजौआव थांबाय होननानैहाय हेव खालामबोनाय बा जोंखौ नासयबोनाय बेफोरखौथ' मोनबोनाय जोङो मिथियो नाथाय दिनैहाय एसटि मोननो मानो एसेबां आंग्रिखांदों बा लुबैदों बै हारिया बाहाय बेखौसो जोङो एसे बिजिरनानै नायनो गोनां आंनि नुहुरनायावथ' ओरैनो सरासनस्रायै बिथांमोनाबो बुङो जे थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानाय नङा खालामा होननानैबो बुङो नाथाय सिङाव माबा मोनसे थागोन नामा बेखौ एसे बयहाबो साननानै बिजिरनानै नायनो गोनां दं आं सानो आरोखि नङाबा माने एसेबां बाब्राबदों फालाय एसटि जानो थाखाय सोरबायाथ' बुंदों गोरों गोराफ्रा बिजिरनानै बुंदों जे जोंनि थाखानाय मोन्थायफोरखौनो सेख'नानै लानो थाखाय आरो जाय एसटिफ्रा दिनै दङ बिसोरखौ खैफोदाव खोलैनो थाखायसो बेनि थाखाय नाजादों होननानै माखासे मानसिफ्रा बुंनो नाजायो बे बाथ्राया बेसेबां सैथो दं बेखौ बिजिरनानै नायनांगोन आं सानो आरोखि आरो गमामायैनो बेनि गुबै बाथ्राया बेबायदिनो मारब्ला बेयो जोंनि थाखाय गनायथाव जानाय नङा बेखौ आं बुंनो लुबैगोन आरोखि